नै बैसागुनि देलायहोबाय बाख्रियावबो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन भिडिअ माने आं जेबो बिदि ब्लगिं खालामाखै दिनैहाय गोदान बोसोरनि नोंथांमोनखौ माने आंनि इउटुबनि लोगोफोरखौ गोदान बोसोरनि बैसागुनि उइस खालामहरनो होननानै भिडिअखौ ओरैनो ससे बानायबाय आरो नै फिसाजोआबो दङ फिसाजोआबो नोंथांमोनखौ उइस खालामहरसिगोन आरो बिमा फिसा सानैजों बिदिबा हेपि रंजालि बैसागु लोगोफोर बयबो एन्जय खालामदो रंजादो बैसागुनि बोसोराव खेबसेल' फैयोना बोसोर गोदानाथ' जोंनियाथ' गामियाव बैसागु फांसनबो जायो आरो साननै ओमफ्रायहाय आंहा एबारावहाय मोसानो मोननाय नंला आरो मानो होनबा फिसाजोआ उन्दै आरो एफाग्राब माने मोजां रिकभार जाजोबाखै आरो आंना हेल्थआबो ओंखायनो मोसानो मोननाय नंला मोसानाय जानाय नंला नोंथांमोना मोसादो रंजादो लोंदो जादो बोसोर गोदाननि आरो बयबो बैसागुआवथ' आरो जानाय लोंनायथ' सोलिखायोना बोसोराव खेबसेल' नालाय बिदिबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम हेपि रंजालि बैसागु नोंथांमोना आंखौ हानायमानि सापर्ट खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय फिसाजोआ एमब्रागासिनो मामि हेपि बैसागु होनलाय मा हेपि बैसागु ini हेपि बैसागु गामसा gitu bye bye